सार दिनैनि बे थामथि दिनैनि प्रग्रामनि दिनै नलेज फेस्टिभेलनि थामथि सान आरो फुंनिफ्रायनो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनाया जागासिनो दङ। मेन पेन्डेलाव फुंनि बाहागोआव सोलोंथाइनि सायाव आरो दा बेलासिनि समाव स्पर्ट्सनि सायाव गेलेमुनि सायाव सावरायनाय जागासिनो दङ आरो गुबुन गुबुन हलफ्राव गुबुन गुबुन टीम गुबुन गुबुन टपिकनि सायाव सेमिनार जिरायगासिनो दङ। थामथि सानावबो जों नुनो मोनदों जे जोंनि जिखिनि हाबाफारि मोनफ्रोमबो हाबाफारिया साक्सेसफुली जाफुंसार महर मोनदों आरो बेवहाय फैनाय फरायसाफोर बेवहाय फैनाय गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफ्रा गावबा गावनो नांगौ गियानफोरखौ नांगौ नलेजफोरखौ नांगौ आइडियाफोरखौ बिथांमोना मोननो हादों होननानै आं मिजिंथियो आरो दिनै जोङो इन्टारेक्सननिफ्राय जिखिनिखौ मोनदों बयबो बे प्रग्रामजों कानेक्टेड जादों आरो जोंनि जि थांखिमोन जे बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ गोदान गोदान डेभेलपमेन्ट गोदान गोदान इनोभेशन आरो गोदान गोदान माखासे गियाननि नलेजनि हाबाफारिफोरजों बयबो जड़ित जानांगौ आरो नैबे प्रग्रामनिफ्राय आङो मिथिनो मोनदों जे जोंनियावबो जोबोद पजिटिभिटि दङ। मानसिफ्रा सोलोंनो लुबैयो मिथिनो लुबैयो आरो बिसेस भाबे फरायसाफ्रा जोंनि फरायसाफ्रा दा जोबोद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों। आंनो गोबां फिडबेक होदों गुबुन गुबुन सावरायमेलाव बाहागो लानाय आलासिफ्रा जे बिथांमोना गोबां सोंलु सोंदों जि सोंलुफोरनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो बिथांमोना फोरमायनो हादों आरो बे सोंलु सोंनायनिफ्रायनो हमदांनो हादों जे बड'लेण्ड ओनसोलनि मानसिफ्राबो जे जौगानो लुबैयो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो लुबैयो माखासे गोदान गोदान गियान आरो आइडियाफोरखौ लानो लुबैयो बेखौ मिथिदों बेखौ माखासे रिसर्स पार्सनफ्रा जोंनो फोरमायदों आरो गाबोनो जोबथा सान बेवहाय जोंहा भेलिडिक्टरि सेसन दङ। बेवहाय माखासे मन्थ्रि बिथांमोना बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे सिनेमा एक्टर सनु सुद बिथाङा फैगासिनो दङ बड'लेण्डनि बड'लेण्ड ओनसोलखौ नायगिदिंनो आरो लोगोसे जोंनि बे जि गियाननि फोरबो फालिनाय गियाननि फेस्टिभेल फालिनाय बेखौ बाहागो लानो थाखाय बिथाङा फैगासिनो दङ। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ पजिटिभलि खामानि मावबाय थादों नाथाय सोलोंथाइया ओरैबायदि मोनसे आयदा जेरावनोखि आसाम सरकारा गोसो दंब्लाबो एबा जोंनि सरकाराबो गोबां खामानिखौ जोङो मावनो हादों आरो गोबां खामानिखौ जों मावनो हायाखै। दा ओंखायनो सोलोंथाइनि जेंना होननाय लोगो लोगोनो बेखौ एसे मोजाङै साननो गोनां जायो नाथाय आसाम गभर्नमेन्टआ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैबे 6.3 जोंनि जि क्ल'ज बेखौनो नोजोर बोनानै गिबियावनो कलेज गंजि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बिनि उनाव हायार सेकेन्डारि बिनि उनाव हाइ स्कुल आरो LP ME प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय माखासे बाथ्रा होनानै दोनदों आरो बेखौनो जोङो लामा नायदों जे थाबैनो बे फरायसालिफोरनि जि मोनसे प्रभिन्सियेलाइजेसन बियो जागोन। थांनाय दाख्लै 26 तारिखखालि उदालगुरियाव इनकाउन्टार जानायनि सोमोन्दै बेनि सायावथ' माखासे रिपर्टफ्रा फैगासिनो दङ आरो बे रिपर्टनि सायाव जाज खालामनाय जागोन आरो जोंबो गभर्नमेन्टखौ बुंदों जे बेखौ जि बिनि राइट माने फेक्ट बेखौ बरननानै जोंनो होनांगौ बेखौ जों गभर्नमेन्टनो दाख्लै बावैनो फोरमायनानै दोनदों।